खुलुमबाय दादैमोन फेमिलिफोर, साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम, जोंनि आबै आबौ बा सोरबा आयं ओमफ्राय आदै मादैमोन बा आमाइ आनैमोन, साफ्रोमनिसिमबो गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आंनिफ्राय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनिसिम। दा जेन'बा दिनैनि टपिकखौहाय जेन'बा नोंथांमोना मिथिखाबाय। जेन'बा 4-5 सानबासो सिगां जेन'बा जोंनिनो जाथाय जाफ्लेबाय थानाय आजां गाजां मानसिफोर जेन'बा ओरै नङा ओरै, ओरै नङा ओरै, बयबो नोंथांमोना नुबाय खोनाबाय। दा माने दा बेनि थाखायनो आं भिडिअ सावराय होननानै जेन'बा जों हिनजावजों आंजों ओंखारबोनाय बेनो आरो रायजो राजाफोर। दा नोंथांमोना मोजाङै खोनासंलायदो। दा सिबियावनो आं गिबियावनो निमाहा बिग्रोबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव साफ्रोमनिसिमबो आरो। दा ओमफ्रायहाय मेन घटनाया जाहैबाय दा भुमिखाजोंहाय जादों नालाय, मेन घटनाया आं खिन्थालांगासिनो, नोंथांमोना लासै लासै खोनासंबानो जाबाय। ओमफ्राय सिगाङाव आं मोनसे रिकुवेस्ट खालामनाय, दिनैनि दिनाव माने मानसिफ्रा आंनि भिडिअखौ नेगासिनो दं नालाय, जायफोर जेनाखि आंनि भिडिअखौ दिनै लाखिना हगारगोन, साफ्रोमनिसिमबो आं सिगाङावनो बुंहरखानाय थाबाय, आंनि भिडिअखौ रावबो लाखिना हगारफिन नाङा, नङाबा आं स्ट्राइक हरनाय जागोन। साफ्रोमनिसिमबो आं गिबियावनो बुंहरखानाय जाबाय, जायफोर आंनि भिडिअखौ हगारगोन डाइरेक्ट स्ट्राइक हरनाय जागोन, आं सिगाङावनो बुंखानाय थाबाय। स' नोंथांमोना बिदिब्ला खोनासंलांदो। जेन'बा मेन घटनाया जाहैबाय जेन'बा हिनजावा जेन'बा माखासे खेथ्रआवहाय माने भुमिखाजों फट' लानायखौ नुनानै जेन'बा न'आव थांनानै जेन'बा बेबो बुजिया सोमजिया हगारहैबाय दुखु मोननानै जेन'बा। ओमफ्राय दा जेन'बा गोरोन्थियाथ' जेन'बा जाया नङा जाबाय, बिनिथ' जेबो दाय गैया। गोरोन्थिया आसल आंसो, माने जोंनिसो गोरोन्थिया। माने आं सिमान लायो जेन'बा आंनि गोरोन्थिखौ जे आं बेबायदि भुमिखाजों फट' लानो नाङामोन। जेन'बा मानसि हिसाबै जेन'बा बुहुला बयनावबो जाया नङा जायो, नोंनावबो जायो बा आंनावबो जायो, बेफोरबायदि गोरोन्थिया बयहाबो जायो। दा जोङो जेन'बा मिथियैयाव बेबो बे जायगायाव सहैसनबाय, आंबो बे जायगायाव सहैसनबाय, मिसआन्डारस्टेन्डिंआव जों बेफोरबायदि जेन'बा फट' लाफ्लांबाय। दा बेनिनो आंनि गोरोन्थि आरो। दा आं बे गोरोन्थिखौ आंनिनो गोरोन्थि होननानै आं साननानै लायो आरो। जेन'बा आंनिनो गोरोन्थि, आंनि हिनजावथ' जेबो दाय गैया। नोंगौ थिगैनो, बिनि साननायाबो सैथो बा पाब्लिकफोरनि साननायाबो सैथो। जेन'बा सोर सोर जेन'बा गावनि हौवाखौ दस्राजों फट' लानाय नुबा बेफोरबायदिखौ दुखु मोनखागोन, बयबाबो दुखु मोनो, आंबो दुखु मोनगोन, बेबाबो दुखु मोनगोन। ओंखायनो आं बे गोरोन्थिखौ आंनि सिमान लायो आरो। जेन'बा आंनिनो गोरोन्थि जाबाय जेन'बा बेबायदि फट' लानाया मिसआन्डारस्टेन्डिंआव जेन'बा जाफ्लांबाय। जेन'बा मानसि हिसाबै बयनावबो गोरोन्थिया जाखायो, जाया नङा जायो, बयनावबो जायो, नोंनावबो जायो, आंनावबो जायो आरो गोरोन्थियाहाय। दा बेखौनो आङो माने बुंदों आरो। ओमफ्रायहाय मानसिफ्रा बे साननैसोआव ओरैबायदि जाबावदों, मेन खेथ्रआवहाय माने सोरबा सियालाबो सियाल जादों बे साननैसोआव, सोरबा जाम्बायाबो सियान जादों, सोरबा सियानाबो जाम्बा जादों। मारियाव दा माने मानसिफ्रा जेखौ मोनो बेखौनो ओरैबायदि माने फटक बायदिसिना थामनेल बायदिसिना बुजाबना दंगासिनो, ओरैबायदि बुजाबनाय, माने बबे खेथ्रआ बबे भिडिअआ बबेनिमोन, दा बबे फटकआ बबेनिमोन, जेखौ मोनो बेखौनो। आरो आंनि आबै थैनायनि गाबनाय भिडिअखौनो सिन्थाय मानसिफ्रा हगारना होयो भिउनि थाखाय। बेफोरबायदि खालामनाङालै भाइमोन, आं मोजांखौसो बुंखायो। माने नोंसोर हायोबा आलदा कन्टेन्ट बानाय, मालायनि कन्टेन्टखौ लानानै एथ' बिदि मा होनो गेलेनो नाङा आरोना। आरोबाव जोंनिनो सर्ट मुभि ओंखारबावदों, सर्ट मुभियाबो बिदिनो। आं बुंहरनो सानो बिनानावमोन नोंसोरखौ, मालायनि पार्सनेल लाइफनि प्रब्लेमखौ नोंसोर लानानै बेफोरबायदि सर्ट मुभि बानायनो नाङा। नोंसिनि लाइफआव नोंसोर जालांबा नोंसोरबो उनाव मिथिगोन बेबायदि प्रब्लेमखौहाय। जेन'बा नोंसिनावबो जायो, जोंनावबो जायो, जाया नङा बयनावबो जायो, गोरोन्थिया बयहाबो जायो। दा गोरोन्थिखौ जेन'बा सुद्रायलायनानै लानाया जेन'बा मानसिनि देरसिन धोरोम नालाय। दा जेन'बा नोंसिनावबो जायो, जोंनावबो जायो, ओंखायनो बिदि मालायनि पार्सनेल प्रब्लेमखौ लानानै जेबो बेबायदि सर्ट मुभि बानायनो नाङा आरोना। जारौमोन आंथ' बुंहरबाय, मोजांखौसो बुंहरदों आङो। दा ओमफ्राय जेन'बा गोरोन्थियाथ' जाया नङा जोंनावनो जादों आरोना, माने हिनजावआथ' जेबो दाय गैया, बेखौथ' आं बुंखाखाबाय सिगाङावनो। दा ओमफ्रायहाय नैबे भिडिअखौ नाय नोंथांमोना, नैबे भिडिअखौ नुबायना? माने बे भिडिअआ आङो आं हिनजावखौ एडिटिंनि डाइभर्स रायलायनायमोन आरो। खालामसिगोन, ओमफ्राय नोंथांमोना नायना आङो लाग्रो। भुमिकाखौ लासिगोन आरो आंनाबो हिनजाव खाथियाव फैबाय दा आइदि। ओमफ्रायहाय माने बे ओरैबायदि आरो, बे भिडिअआवहाय माने आं एडिटिं एमटिजों रायलायनायमोन आरो। थारमाने जों बेहाय बिमाबो दंखायो, नोंथांमोना नुखाबाय, बिमाबो दं बेहाय। माने जोङो मोनसे टाइमाव जेन'बा आं एन्टारटेनमेन्ट खालामग्रा मानसि नालाय, जों एडिटिं एमटिजों आंजों ओरैनो माने दसे टाइम पास रायलायदोंमोन आरो। जों दा बेहाय ओरैनो ससे रायलायनाय। दा बे भिडिअखौनो लानानै मानसिफ्रा माखासे खेथ्रखौ आलादा सानलायबाय। आं भुमिकाखौ डाइभर्स, आं हिनजावखौ डाइभर्स खालामसिगोन, ओमफ्राय आं भुमिकाखौ लासिगोन, बे जास्ट एन्टारटेनमेन्टनिसोमोन आरो, थांखांनाय फुराना भिडिअ बेफोर। दा बेखौनो लानानै मानसिफ्रा गोदान भिउनि थाखायनो बेबायदि खालामलायबाय आरो। ओमफ्रायहाय मेन खेथ्रआ ओरैबायदि जाहैबाय, जेन'बा आङो आंनि माखासे लेंगुवेज गाज्रि बायनायनि थाखाय आं एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव खुलुमनानै निमाहा बियो आरो। जेन'बा दाखालि जेब्ला बे आंखौ बे जेब्ला न'आव थांदोंमोन, आंबो टेनसनजोंनो खर'आ डिप्रेसन जानानै जेन'बा आंबो हारसिङै थानाय मानसि, मा बाहायफ्लांगोन मा बाहायफ्लाङा, आंबो लेंगुवेज गाज्रि बुंफ्लांदों आरो। दा जेन'बा आं बिनि थाखाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरनाव निमाहा बिबाय। दा जेन'बा आंबो हारसिङै मानसि, खर'फ्रा डिप्रेसन जाबाय, दा बायदिसिना लेंगुवेज गाज्रिखौ आं बुंफ्लांदों आरो। बिनि थाखाय आं आदा बाजैमोन, आब' आनैमोन बा आनैमोनाव आं निमाहा बियो आरो आंनि गोरोन्थिनि थाखाय। दा ओमफ्रायहाय आरोबाव दंबावो, जोंनि आबै थैनायनि भिडिअखौहाय लानानै मानसिफ्रा आंनि गाबनायखौ लानानै बेफोरबायदि भुमिकानि थाखाय माबादों मादों, बेबायदि जेबो नङा। आसलथे जों सर्ट मुभि खालामग्रा हय लोगो दिगि, ओमफ्राय जोङो मोनसे जायगायावल' ज' सहैसननाय आरो बेबायदि। बेबो आलादा थांदों, आंबो आलादा थांदों, मिथिखायो, गावनावनो सोंनानै लानो हागोन नोंथांमोना। बेबो आलादा थांदों, आंबो आलादा थांदों आरो। दा ओमफ्राय जों बेयाव सहैसननायावसो बेबायदि फट' लानाया बेबो जादों आरो। जेन'बा थारमाने जों बिदि फट' लानो नाङामोन थारमाने, ओंखायनो जोंनि गोरोन्थिया जोंनावनो जादों आरो। गोरोन्थिया हिनजावनिथ' जेबो दाय गैया, हिनजावा दुखु मोनखागोन बेफोरबायदि जेन'बा लानाय नुयोब्ला। दा बेनो आरो। ओमफ्रायहाय आरो मोनसे दंबावो, जेनेबा मेलानि मोनसे भिडिअ बानायबावदों। नैबे भिडिअखौ नाय नोंथांमोना। दा बे भिडिअआ जाहैबाय जेन'बा क'क्राझाराव रास मेलायाव जोंबो थांदोंमोन, बेहाबो गावनि हौवाजों मालाय थांदोंमोन। दा बेहाय जोङो लोगो मोनलायनानै जेन'बा लोगो दिगि नालाय, जेन'बा एसे एनै रायलायखागोन। दा बेखौनो गान बायदिसिना सोदेरनानै मानसिफ्रा आलादा सन्देह लालायबाय आरोना रायजो राजाफोर। दा बेबायदि खालामदों आरो जेन'बा भिउनि थाखायनो बेबायदि खालामदों। जेन'बा गासिबो बेनो जोब, थामनेलबा बोजों बबेबा बोजों, भिउनि थाखायनो बेबायदि खालामनो हाबाय। जाय जाय खालामदों आं मिथिगौ, मिथिजोबखायो आं, जाय जाय खालामदों जाय जाय खालामाखै, गासिबो भिउनि थाखाय जोब आरोना। नोंसोर खालामनोबा आलादा कन्टेन्ट लानानै बानाय आरोना। जेन'बा मालायनि पार्सनेल प्रब्लेमनि लाइफखौ लानानै जेबो बेबायदि खालामनाङा। गुदि मिथिया बिजौ मिथिया, जेन'बा जायनो हागौ बेनो जानला मोनला बानायगासिनो दङ। ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै क्लारिफिकेसन होबाय आरोना रायजो राजाफोर। दा स' एनिवे एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, जायखिया जालांबाय बेफोरखौ बार होदो। भुमिखायाबो एसे गावखौनो एसे अभार बुंद्रायना लाबाय नालाय, बुद्रुहैगोन मागोन होनथारबाय। बेबो फाग्लिया गोदाव सोरावनो बिदि बुद्रु जाबाय बायो। हिनजावाबो माने जोंनि माबाखौ, जों सानैनि फट'क लानायखौ नुनानैसो माने दुखु मोननानैसो हगारना होदों नालाय बेबो। दा नोंबो एसे अभार बुंफ्लांबाय, हम जारला बियो। दा मानसि हिसाबै जेन'बा गोरोन्थिया जायो, जाया नङा, नोंनावबो जायो आंनावबो जायो। दा बेफोरखौ सुद्रायलायनानै लानानै मानसि देरसिन जायो, धोरोम जाहैबाय आरोना रायजो राजाफोर। माखासे बिराद बुंहरदों आरोना भुमिखाखौबो बायदिसिना। जेन'बा जों भुमिखा जों जेबो लिंक गैया आरोना रायजो राजाफोर, जेन'बा जेबो लिंक गैया जों भुमिखा जानो, जास्ट लोगो दिगि नालाय, लोगो दिगि। सोरबा सोरबा बुंदों बिदिनो ओंखाम सेनो नागिरदों मादों, बिदिद्राय नंद्राया आरोना। जेन'बा जों लोगो दिगिल' नालाय, बांद्राय अभारबो बुंहरद्रायनो नाङा आरो। जेन'बा जोंबो जेन'बा बेबो आंनिबा ओंखाम बाहागो सेयाखै आरोना। जेन'बा माने जों लोगो दिगि फटक मोनलायनानै जों लानायसोमोन नालाय, दा बेहायनो मिसआन्डारस्टेन्डिंआवसो जों लालायदों। दा जोंनिनो गोरोन्थिखौ जों मानिनानै लायो आरो। जेन'बा दा सोरबा सोरबा बुंहरदों जेन'बा मालायनि ओंखाम बाहागो सेनो नागिरदों मादों, बेफोरबायदि जेबो नङा आरोना। जेन'बा जों लोगो दिगिसो, जों बेबायदि जेबो गोसथोलायनाय थोस्लायनाय आरो बिदि गोसथोनो हालायखै आं हिनजाव गोनांखौ, बिदि जाया आरोना रायजो राजाफोर। दा बेनो आरो। दा जेन'बा ओंखायनो भुमिखानिबो जेन'बा भुमिखाजों आंजोंनिल' दाया, बिनि जेबो गैखाया। जों माने मिसआन्डारस्टेन्डिंआवसो लाफ्लांदों नालाय फट'खौहाय, दा बेनि थाखायनो जों रायजो राजाफोरनाव निमाहा बियो आरो। ओमफ्राय दा जोंना बिमायाहाय माने सानथाम साननै सानथामसो न'आव थानायावनो गुफुर गावदांदां जानानै फैथारदों आरोना रायजो राजाफोर। मा गुफुर जालाबायनांगौ? दालाय गुफुर जायाखै बाप, एफा मोजां हिनजावखौ गारनो हायो आङो बाप बाप, बेनोलाय आंनि सना। रागायावसो बुंफ्लांदोंब्रा बिमा, ओंखायनो आं नोंनावहाय खर' दांनानै निमाहा बियो। मालाबाबो आं नोंखौ बेबायदि बुंला आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर। बाप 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 बाप, इसे मोजां मोनो नोंखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा। बाप बाप, आं नोंखौ गारनो हाफैबायो। जै बेखौ गारबाय, बिनिफ्राय साबसिन जिबनावबो हिनजाव मोना आं। ओरै बालन्दा जानानै थैनाया साबसिनखा आरोना रायजो राजाफोर। अखन्दा बोराय जानानै थानायानो स्रा। बेखौ गारफ्लांनायमोनबो आरोना। गारालै गारा, बहा गारलाबायनांगौ, गावनिया गावनिखा, हाजार बायजि गोजामाबो गोजामखा, गावनिया गावनिखा। जाय हिनजावा गावनि फार्स्ट हिनजाव बा जाय हौवाया गावनि फार्स्ट हिनजावखौ गारगोन, थैनायानो स्रा, गौराङाव दैहु खाना बारजुमनाय स्राखा। बे जिबनावबो हिनजाव मोजां मोनखाया होननानै सानना लाखा। दा जाबायदि हिनजाव मोजां मोनबाय आङो, बेखौ गारनो हायो आं? बाप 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 बाप, हाया हाया, बाप बाप बाप, गुफुर गावदांदां बेफोरबायदि हिनजावखौ गारजाबाय। बे नोंखौ गारनायबाथाय आं नोंनिफ्राय हिनजाव साबसिन मोनलामोन। ओरैनो अखन्दा बोराय बालन्दा जिबन जानानै थानाय स्राखामोन आंना। बा रागाजों बुंफ्लांबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिखौ, बेनि थाखायनो सरि आरोना। जेन'बा रागासो नालाय, मा बुंफ्लाङो मा बुंफ्लाङा, दा बुजिबाय बुजिनाया। ओंखायनो जोङो अनलायनानै जेन'बा गोरोबफिननानै थाबाय, जेबो नंखाया आसलथे नालाय, जों गोरोबलायखानाय। बेबो आंखौ दुखु मोननानैसो न'आव थांखादों नालाय, बिमाखौ आं लायफिना जायो। अन्थाव बाथाव नायनो फावदुर गलाब जामुनखौ खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव ला सिख्लाफ्रा, आं सिख्लाफोरजों फट' लालालै। लाबाबो आं मोनसे गारि लानोसै नागिरना। आदसा, आं गिलायलांबायसो, ओरैनो सिख्लाफोरजों फट' लानो गिखाबायसो आङो। दे लाजागोननो जेबो नङा। ओमफ्राय आं बेबायदि मोदोम ओरै टाच खालामनाय जिन्दगि फट'क लाला ना रायजोफोर, गोरोन्थियावसो जाफ्लांनाय नालाय जेरावबा, नङा होमबा बिमा? दा बेनि थाखाय आं बिमानाव सरि बियो आरोना, नङा होमबा बाथ'? दा बे हिनजाव लाबोफिननायनि खुसियावनो मोनबोफिननायनि खुसियावनो नोंथांमोना मोनसे डेन्जार स्पेसियेल बुस्थु देखायनानै, बे स्पेसियेल बुस्थुआनो जाहैबाय, नायदो। जेब्ला हिनजावखौ न'आव लाबोफिननानै मोनबोयो, बेनि खुसियावनो आङो ओमफ्रायहाय जाय जाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मिक्सार इन्टारटेनमेन्टआव हाबनानै, माने आं मोनसे भिडिअ होनो नागिरदों, मिक्सार इन्टारटेनमेन्ट हाबदो। ओमफ्राय माने धुब्रियाव एन्जर दांसुलिया खोस्लिफानायाव होसो सिनाय बारसिन सिनाय, माने भिडिअखौ इन्टारेस्ट मोनगोन, नायदो। ओमफ्रायहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना, मिक्सार इन्टारटेनमेन्टआव हाबनानै नायबानो जाबाय नोंथांमोना। आं हरगासिनो दं भिडिअखौहाय। जायखिजाया जेबो गोरोन्थि सालायनो नांला आरो ना, एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर संसारखौ माने आं जागोन नालाय। स' बेखिनियानो आरो ना, माने जों गोरोबफिनखानायसो जाया बिमाजों आंजों नै।